हाय जोंनि बर' हारि आरो जोंनि आदै मादै गासैबो आंनि बिब' बिनानाव बिदा फंबायफोर आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननो आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं बेखौनो खोन्थानो सानदों नैबे पिक्चारखौ नायग्रो नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना बुजि मोनगोन आरो ससे आं भिडिअबो होगोन माब्रै होनोब्ला मोनसे नखराव जानाय जाथाय जायखिया आं फार्स्टआव एड्रेसखौ खिन्थाग्रोगोन बेनिफ्राय नखरनि फरियालनि माखासे न'निफ्राय गोमानानै थांदों माने न'निफ्राय न' बांखौ गारनानै गथ' गथाय गासैबो माने बेंगालराव थांजोब्बाय आरोना आं बेखौनो खिन्थानो सानदों नोंथांमोननो खिन्थाग्रोनि बिफानि मुङा जादों जोहोलाव नार्जारि आरो बिसोरनि गामि बाक्सा जिल्ला गरायसर जाब्रांफारा आरो पस्ट अफिस नावकाटा हौवानि फन नम्बरा नै नोंथांमोनाव नायबानो जाबाय जाहोना ओरैबादि जादों माने बे नखरनि माने फिसाजो साब्रै आरो बिमा आरो हौवासा सासे दंबाय माने ओरै फिसाजोआ साब्रै फिसाला सासे साबा फरियाल आरो बिमा माने बै देरसिननि सेकेन्ड आनजाया बिनि गोसोथोनाय सेंग्राया माने बिनि नखर फरियालखौ लानानै थांजोब्बाय आरो सेंग्रानि एड्रेस डिटेलखौ मिथियानो माने दा आरो हौवायाबो न'आव गैयामोन अबेबा जुनायथिं दङ होनना बुंनाय खोनादों नोंथांमोना बे रेकर्डिं भिडिअ माखासे नुलांगोन आरो खोनासंनानै नायलांनो हागोन दा बेखौनो आं बुंनो सानो माने सासेबो नखराव गैला माने सेस थांजोब्बाय नखरखौ बेंग्रा रावबोआनो गैला माने बेखौनो आं खिन्थानो सानदों जाय नखरनिफ्राय थांजोबदों बे सेंग्राजों लांखारजादों बा लांजादों बेखौ आं बिसिनि मुं नखरनि बे जाय लांजानाय बिसिनि नामफोरखौ आं खिन्थानो नागिरदों बिमानि मुङा जादों पद्मा नार्जारि आरो 35 बोसोरनि देरसिन फिसाजोनि मुङा जाबाय मनिमा नार्जारि आरो 20 बोसोर हिन्जावसा जुनिता नार्जारि आरो 19 बोसोरनि हौवासा प्रानजित नार्जारि आरो हिन्जावसा दंबायो 12 बोसोरनि हिन्जावसा दानिता नार्जारि दा आं बेखौनो बुंनो सानदों जाय जेनेबा बिमाया गोबां बाथ्रा बुंदों आरो भिडिअ माने एसे फेसबुकआव बिदि माने भाइरेल खालामनानै गावनि फिसायखौ फानदायदों माने न'नि जानाय जाथायफोरखौ माने बिसोरो फेसबुकजों ससियेल मिडियाआव आगारलायनानै माने बेफोर जेंना जेंसिखौ माने खिन्थालायनाय बादि जादों आरोना माने गावनि फिसायखौ ओरैबादि गाज्रि ओरैबादि दुसि ओरैबादि बुंदों आरो दा आं बेखौनो बुंनो सानो बे गथ' गथाय गासैखौबो लानानै दा बेंगालराव थांबाय दा बेंगालराव थांनानै बे गथ' गथायखौ सोलोंथाइ होगोन ना मावनानै जागोन आरो मा थांखि लाना थांखो आरो बे सेंग्राजों मानो लांजाखो आसलथे आं बुंनो थाङो मादैया न'खर सालायनाय मानसि बिदि गथ' गथायखौ लानानै बिदि बेंगालराव थांनाङामोन न'खर बायनायनि लामासो बेयो आरो न'खराव नोंसोर बिसि फिसाय दावराव दावसि जादों आरो बे गामिनि रायजोफ्रा मा खालामनानै दङ गामिनि रायजोफोरनो खिन्था बिसार खालामगोन मोजां गाज्रि रायजो दङना नोंसोर बेबादि न'खर गारनानै बिदि बाहेरायाव थांनाङामोन आरो जा मानसि सेंग्रा लांदों खिन्थु नोंहा गिदिर दायाव गोलैबाय नों सेंग्रा मिथिना लाखा खिन्थु आं खोनानाय मथे बै सिख्लाखौ गोसोथोयो नैबे बे सिख्लाखौ गोसोथोयो होननाय बे सेंग्रायासो माने लाना थांदों बेफोरबायदि आं खोना मोन्दों मिथि मोन्दों नाथाय आरो दा माखासे बिफायाबो बुंनाय माखासे बाथ्रा दं आं बिसिनि माखासे बुंनायखौ नागारगोन आरो बिफानि बुंनायखौ नागारगोन नोंथांमोना फुरा बे भिडिअखौ नायलांजोब होमब्लासो नोंथांमोना बुजिगोन रायजो राजाखौ लानानै न'खरखौ बिसार खालामनांगौ बिदि न'खर गारनानै बिदि थांनाङा आरो जाय सेंग्रायाबो लांदों बे सेंग्रायाबो मोजां गाज्रि बिनि न'खर गारजेनाव सोंनानै लांजागौमोन दिनै न'खरनि गारजेनखौबो सोङा लाबानो लाना थांबाय बियो सिखाव बायदि जाबाय आरो बे बिराद गिदिर दाय बियो आरो दा मोनसे बाथ्राया बेनो बिदिलाय आरो न'खराव नांलाय खमलाय बेफोरलाय जाखायोआनो मा बेफोरबायदि न'खर फरियालखौ लानानै बेफोरबायदि थांनाया गाज्रि जादों आरो लांग्रानाबो गाज्रि जादों आरो बेबायदि जानाङा न'आव फैफिन रायजोफोरजों मोजां गाज्रि सावरायनानै मिलायनानै बिसि फिसाय अनलायना जाफिन बेफोरबायदि जानाङा आरो बेफोरबायदि ससियेल मिडियाआव नागारनायाबो जोंनि बर'नि थाखाय बरना बरसिबो जायो बेखौनो आं बुंनानै खावलायो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब होमबाना बुजि मोनगोन आरो बिसोर मादैमोना मा होनदों बेखौ आं ससे खिन्थागोन आरो माखासे हौवाया मा बुंदों बेखौबो आं नागारना खिन्थागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेबरखौ सानद्रो
नोंनि गियान आखलखौ सानना सान्द्रिजों सालना नायनायनि उनावसो जोंखौ सानना नायहर बेबायदि जोंखौ नंखाय बाखाय खोथाजों बानायनानै जोंखौ फानथिंबाय थानाङा फाननायनि सिगां मास मोनसेनि सिगाङाव मायाव खारना थाहैनायमोन खारनानै मुवा जायगाखौ थंखौ नों खिथाफेरदों जिउखौ जेसेबां मा खालामदों नोङो हालाय हाफाय हाद्रि बाला सारना जानानैबो दिनैसिमबो नोंहा गोजोननाय गैया नामा आंनि सायाव दिनै आंनि हाबा जाजेननायनिफ्राय मेगनाव मोदै खुगायाव खुदै दिनैसिम गाबबाबो आगोर मोनाखै आं नोंनि दिनैसिमबो अननानै बिमा होननाय राव फंसे मोनाखै आं होनो थाला माथ्ला होनफ्लानायनो आंखौ लासैनो आंखौ चेलेन्जजों माइबासो लाङो हिनजाव गोदाय होबासो आं अननाय मोनगोननो सासे होआ नङा होबाय गथ' सासेनि उनाव बुनानै होखारहरबाय आरो दा आंखौ मोजां अननानैसो गोदान लाफिननानै मास मोनसेसो लानानै बिबो गाज्रिबा होखारनो होनना आरो बुद्धि बाहायलायबाय दा नै आरो सासे माबा उदालगुरि हाफागावनि सिख्लानो मानो रश्मि आरो सासेया माबानि गफुरनि रं नाम्बार सानैनिबो नाम्बार दंबावोसो आंनाव मेसेज गेलेनाय बास स्टेन्डआव मेसेज गेलेनायखौबो जों स्क्रिनशट खालामना लादों स्टेसनाव बेबो जोंनाव दोङो नों मा बुद्धि बाहायबाय थादों नोंनि बुद्धिया गासैबो जोंनाव हाबजोबना दोङो नों जेसेबां बुद्धि बाहायना आंखौ खर' माथायाव बुलायनानै टाका टुक्राजों खुबैथारनानै थैलायला खालामदों देगार सुनो नागिरदों बे देगारजों सुनायावबो दरजा बोरैबा खेंफ्लांनो हाया होमबा आंनि गाननाय जोमनाय गुगुलजोबदों दिनै फिसा हिन्जावा हाबसननो मोननायखायसो फिसा हिन्जाव गोदोरा बेनिफ्राय बिमायाबो फैनानै बुंबाय बेबायदिनो खालामना लानोसै नामा हिन्जावखौ दिनै आंनि बिखायाव देगार सोनिसोमोन नोङो दिनै हमबाबो आग्रो मोनाखै आं हमथानायनि उनाव बोरैबा फिसाजाबो हमथानायाव बोरैबा फल्ल बोरैबा गोजौथिं थांना होबाय गावनि गुस्थिया बौनाय लोगो लोगो होमबासो दद्रबाय बियो दिनै आंखौ बै दिनखालि अहेबाव खैबार जोदों बियो थैहाब थांहाब दिनैसिमबा थैया सामफ्ला जाना दोङो बे आंखौ मालाबा डाक्टारनि ट्रिटमेन्ट लादों बे खर' बुख्लाबदों थैलायला जादों आङो फिसाजोनि जरजुस्थियाव डाक्टार खानायाव थांदों आं सिलायबो खालामजायाखै दुखुजों जेरै हामो ओरैनो थागोन आङो होननानै इमान जुदि नंखाय नंदोंबाना इमान जुदि नंखाय नंदोंबाना खर'नि सिना दाबो दोङो इमान नंखाय नङा बेफोरो अहेबाव जोनायनि ट्रिटमेन्टखौ नायनो नामा मोनगोन गासैबो नंखाय बेनि खोथा आं कमेन्टनि दारा बुंनो सानदों आं दा न'आवनो दं जे कमेन्टआव किसुआ नंथारै बुंनायखौ होयो जे किसुआ बांसिनानो मोजांखौ सानो जोंनि बर' हारियावबो फ्राय बुजिनो रोङै गोरोंआबो बुजिनो रोङै दङ आं बे कमेन्टनि दारानो बुंनो सानदों दिनै आंनि फेमिलिया सेटिं खालामनानै हगारदों सेटिं खालामनायखौथ' नोंसोर सिनायाबो जानो हागौ बांसिनानो सिनायदों बांसिनानो सानै साथामसोआल'सो सिनायाखै हसा बुंनाया माबायदि नंखाय बुंनाया माबायदि बिसिनि आरो फोरोंलायना बुंनाया माबायदि आं बेखौनो बुंनो सानदों बिसोरो जिथिया समबारै रङियाव गाखोयो फुंनि 7टायाव आरो बिसोरो बुधबारखालि माने 11:47 बेंगालर मोनहैयो बेंगालर मोनहैनाय लोगो लोगो बेजों गाखोनाय दाब्बायाव गाखोनाय मानसिया उनाव जिथिया गावनि क्वार्टाराव थाङो अब्लाना बियो आंनो फन हरदों जे आङो ट्रेनाव मोनथिनायबा आं हमना लाखिगौमोन बिसोर बेंगालराव ओंखारदों बेंगालरनिफ्राय ओंखारनानै बियो बोरैहाय थांखो बेखौ मिथिला ओमफ्राय बिसोरो बेयावनो हरसे थादों हरसे थानानैसो अखानायै बै जिथु थानाय जायगायाव बिसोरो गावसिनि भिडिअ हगारदों दे आरो बिसोरो इमान मोजाङाव थांदोंब्ला दिनै मानो न'निफ्राय थांनायाव मानो मबाइलखौ सुइच अफ खालामनानै लादों आरो बिसोरो आंजों दा फन मानो रायलायनो हायाखै आंजों फन रायलायोब्ला बिसोरो माने गिदों आरो आंजों मोगा मोगियाव बिसोरो नंखायखौ जेबो बुंनो हाया आं दिनैसिमबो बुफेरा 13 बोसोर जाबाय जुमाय गारनाया 7 बोसोर जाबाय बेखौ मोजाङैनो मिथियो आरो नोंसोरो बे हिन्जावसा आंनि जुनिता बुंनाया बाबाया जुमाय लोङै बुयोमोन जों उन्दै समाव होननाय दङना गैया बेखौ गावबा गावनो माइन्डजों खाथायनानै माबायो ओमफ्राय सिमाङाव नुनायखौनो मोगथाङाव जुमायफेनानै जोदों होनदों बिदिथ' मालाबाबो जानो हाया सिमाङाव जोदों खनसे खिन्थु गथ' सानैल'मोन बे गिदिर सानैया बेखौनो बियो एथ' बोसोरनि खोथाखौनो रायखांनानै सेटिं खालामनानै बुंबा जाया नै दानिखौसो बुंनांगौ आरो फैगोनखौ बुंनांगौ आरो गथाय रायजोखौ बुंनो सानो आङो जे हिन्जावसा देरबाय बिलाइनो जाबाय बा न'खराव फरायनाय दं बे हिन्जावा बुजिनांगौना नाङामोन आं गोजानावसो दंहैयो आङो सिमोन सापरि बारनानै दंहैयोमोन
मास मोनसे जाबाय बे मास मोनसेनि गेजेरावनो बिसोरो फनजों थिग रायलायदों आइया खिथादों फनल' रायलायबाय थायो होननानै ओमफ्राय बिनि गेजेरावनो आंजोंबो रायलायबाय थायो आंजों खनथाम खनब्रै दिनाव आं दैलिक हरो गाव खिन्थु हरफेरा आंल' हरो ओमफ्राय मानोबा हरा बेखौ मिथिया आं बुंहरबाय थायो नोंलाय मानो फनखौनो हरा होननानै बुंहरबाय थायो ओमफ्राय गाव ओरैसो रायलायबाय थायो बेजों जायजों थांगोन थाखानि लब दंना मानसिया बुहुद थाखानि लब दं थाखानि लबावनो बे गब'बाय बेयो खैराबारिनि होनदोंमोन खैराबारि आं दिनै एफआइआर मानो होआखैमोन खैराबारिनि नङा मानसिया बियो एफआइआर होजानो गिनानै गावहा आंनि न'नि मानसिखौनो बिदि बुंहोग्रोदों मोजाङै लांखानाय नालाय थांफाखानाय नालाय बिसोरबो बुंबाय मोखां सोमलायलायदों उनावसो मिथिगोन बेफोरखौ थिग बेबायदिनो नै दा भाइरेल जादोंना आंनि माबायाव अल इण्डिया नुजोब्बाय अल इण्डियानिफ्राय मानसिनि फन फैबाय दा बे खार'नाव बे फानाखैबो जानो हागौ बिसोरखौ आरो मोजाङाव दोनथ'नो हागौ कम्पानियाव सोना दोनथ'नो हागौ बे सिस्टेमाव जाना फैगोन आरो दा ओंखायनो आङो बुङो जेनेबा रं नाम्बारनि खोथाखौ होनो आंनि हिन्जावा रं नाम्बार होनदों दा किसु मानसियाबो कमेन्टआव बुंदों हो रं नाम्बार दङब्ला नैबायदि आं बायदि सोरबा रोखा रोखा रायलायनानै हगार सोर बेलाय रं नाम्बारा बिदि रायलायनानै बिजों रायहरजानो आजिखालि रं नाम्बारा मबाइल फनजोंल' रायलाया डाइरेक्ट भिडिअ कल रायलायो मिथिबाय बेखौ आसखा बुंबा जाया सोरबा रं नाम्बार दङ सोरबा माबा दङ बेबायदि लाइभआव रावबो हगारनो हाया रं नाम्बार गोनां मानसिया दा आंनो सोरबा कमेन्ट हरदों नामा आंखौ गोसोथोदोंमोन आंखौ फुस्लायदोंमोन सोरबा बुंदों नामा बेफोर गासिबो खोमसि फोथायनाय अननायखौ नुवा अननाय बायदि एखेबारे अननाया जे माबायदि बेखौ नुवा अननाया खुगायाव नङा गोरबोआवसो थायो अननायनि दौलेङा मालाबाबो खुगानि गोदै राव नङा नै दा खुगानि गोदै रावजों लांजादों बेयाव अननाय गैया बे सिंनि अन्तराव माने लुबैनाय गावनि माबा मोनसे खामानि जाफुंनो थाखाय लुबैनायसो बेयो खिन्थु बेयाव अननाय गैया बिसोरखौ जुदि जुनिथाया बेजों हाबा जानो होननाय खोथा ओंखारदोंना जुदि बेयो आंनि बिजामादै जाथारनो गोसोमोनबा बियो मालाबाबो बिखुनजोखौ आंनि आखाइनिफ्राय बोखानानै लाङामोन आरो बियो सेकेन्ड इयार एग्जामखौ कमप्लिट होनो होगौमोन गाव जुदि थार गोसोथोदोंमोनब्ला नंखाय गोसोथोदों बियो फाननाय सिस्टेमाव न'खरै बोरैबा मोनलांनो हादों साथाम आरो बे गथ' सानैखौ जुदि बोरैबा फाननो हायोबा 1 करोड़ सासेयावनो साबबाय न'खरसेयावनो दुनियानि फैसा मोनगोन बियो बे सिस्टेमै दा स' बेखौनो जोङो सानो बयबो बर'फ्रा हेल्पसो होनांगौ सासे न'खरनि धंस जादों दिनै आं गोजानाव दंमोन गोजाननिफ्राय फैनानै होसोबोदों आं माला सप्तायाव बुखो बिसोरखौ आं गोजानाव थानाय मानसिया दे नोंसोरनो रायजोफ्रानो बुंथिलाय जाम्बा दंथारो गोरों मानसि नुथारदों आङो कमेन्टआव हरनायफ्रा रं नाम्बार थानाय मानसिया बिदि रायलायनो हायो आजिखालि रं नाम्बाराव भिडिअ कल होयो एक्ट्रिसफ्रानो माथो भिडिअ कलाव माथो गाज्रि फट' देखायलायनो हायो माथो हो आसखा खोथा बुङोबा जाया मानसिया दुखुजों बुंदों माबा मोनसे दाहा जादों बेयाव थारमाने गाराय जानाय जायगायाव संख्रि लुना होबा जाया आरो बिसोरो नै दा आंजों फेस टु फेस रायलायनो हायोबा मालाबाबो हानाय नङा फेस टु फेस रायलायनो आं हले बुंखायो जे फेस टु फेस रायलायबा सोब नंखाय गोजा नालाय आं रेकर्ड खालामना लाखिगोन बुयोना बुवा रायोना राया दिनैसिम गथ' सासे बुफेराखै आङो जन्मनिफ्राय हिन्जावखौ बुदोंमोन दिसुन बे गथ' बुंनाया जिथिया गावसोर उन्दैमोन 6 बोसोर 7 बोसोराव बे समाव बुनाय जादोंमोन बेखौनो लानानै दिनैसिमबो बुङोबा जि 13 बोसोर 12 बोसोरनि खोथाखौनो बुङोबा दिनै बेयाव बुंहैयोबा सेटिं खालामनाय जायोबा गावहाथ' 6 बार जाबाय खारनाया गुवाहाटियाव खारनायखायसो लायबाय थादोंमोन खनसेथ' मास मोनसे थाथारदों बियो नागिरना मोनाखै आं गाबै नागिरदों मिथिबाय मास मोनसे बेयावबो लाबोखांनानै फंसेबो बुवाखैबो रायाखैबो आरो बिनि उनाव खनब्रै खारबावदों खनब्रै खारनायखौबो आङो खनसेबो रायाखै बुवाखैबो थौ बिमा थौ न'आव थौ मा जाबाय थायो नोंखौलाय माथो आं खथ्थ' अनो थौ होननानै आङो लाबोयो सों बेनावनो सों बे बुंनो हाया मालाबाबो आंखौ जे खारनायाव लाबोनानै बुफेरदों आरो बुफेरबाय थादों बेखौ मालाबा बुंनो हाया बेखौ जे साननो नाङा आरो रं नाम्बार थानाय मानसिया बिदि लाइभ होनो हाया बेखौ सान आरो मानसिया मोजां हिन्जावा न'खरनिफ्राय गथ' गथाय लानानै फरायफुनाय गथ'फोरखौ बेफोरबायदि लानानै थाङा आरो एग्जामखौ होथारगौमोन आं बायह्रायावसो दङ आंखौ बादा हरलायदों फैनो बियो आं फैबादि थांनो मोननाय नङामोन ना ओंखायनो बादा हरलायदों
ओमफ्राय आंथ' फैनो नागिरथारदोंमोन आं खामानिया बन्द जाथ'दों थांनि आं नोंखौ गोसोखांथारदों बिमा होननानै बुंलायथारदोंमोन आङो ओमफ्राय फैना नों थाखा खामायनो थांनाय मानसियालाय मानो फैनांगौ दानो होनबाय हाब खामानियानो गैथ'वा दा आं थाङाबा जायो नामा होनना बुंदोंमोन आं मिथिबाय जे रायजोफोर आं बाराखौ बुंला आं बुंबा बहुद बुंगौमोन जे कमेन्टआव जानला मोनला ओरैनो सन्देह खालामबा जाया बिसोर दाबो मानो मोजां खामानियाव थांदोंबा मानो दाबो खुलिना मबाइलखौ मानो न'निफ्राय थांनायनिफ्राय दासिमबो सुइस अफ दिनै 8 दिन जाबाय 7 दिन सप्तासे थांनाय 14 थारिखआवनो गैयामोन न'निफ्राय फारार जालांदों ओमफ्राय दा मथा मथि दिनै सुनिबार थांनाय रबिबार 7 दिन जाबाय आरो जे गोसथोनाय थायोब्ला बिदि रावबो हिन्जावनि फरियालखौ देखायामोन आं बेखौनो गुरैयै खावलायो जे दाया आंनि नङा आं बुफेराखै गोदो बुदोंमोनबाबो 13 बोसोरनि सिगां बुदोंबाबो आं आखाइखौनो होफेराखै आंनि खुगाया माने बुजायोसो बे बुजायनायखौ बुजिया जे बे सेंग्राजोंबो बारा लेनदेन खालामना होनदोंमोन आङो बिनि बिमा बिफा मिथियाबा बिनि न' थं मिथियाबा ओमफ्राय बिसोरो होनदों खैराबारिनि दिनै आङो खैराबारि अल खैराबारि गिदिंनानै मिथिबोनायखायसो दा खैराबारि नङा दाथ' बिसोर फानजानाय लाइनाव एखेरे राइट बेखौ जोंनि सासे सानै बर'आ दाब दाब जायगायाव थानाया आंखौ जोबोद थुलुंगा हरदों जोबोद माने सेस्था होदों जोंनि बड'लेण्डनि बिटिआरनिया नंबावा अल आसामनि बर'फ्राबो हरदों गुबुन हारियाबो हरदों आरो नुबानो जों हमना हरगोन होनदों दा बे खारनावसो बिसोरखौ बहायबा दोनखुमाना दङ जे मालाबाबो निग्लेक्ट खालामाखै आरो बिसोरनि भिडिअनि लेक्सारफ्रा गासिबो सेटिं गोजा रानियाथ' आंखौ बिराद आंखौ नङाबानो जाया गाबलायलायो बेखौबो माबायदि बुंनो होदों बिमाया नोंसोरनो मोजाङै नाय आरो बिसोर दा बेबायदि भिडिअ भाइरेल खालामनो हाला आरो दा नोंसोरो नाय बिसोरो नोंसोर कमेन्ट हरलाय बिसोरो रिप्लाइ खालामनो हायो नामा बिसोर गिनानै मा खालामदों मबाइलखौनो मोनसेबो सुइच अन खालामनो हायाखै बेनो आंनि बुंनाया नोंसोरो सुजुनानै नाय आंनि गोरोन्थि ना बिसिनि गोरोन्थि आरो जे किसुआ बुंबाय थायो आंखौ सिगांबो बुङोमोन मानो खारनाय हिन्जावखौ नागिरनांगौ आंना अननायानो बाराबा गोरबोआनो बहुद अनो बेखौ ओंखायनो नागिरनो गोनां जायो दा एबारनाथ' बहुद गिदिर खैफोदाव गोलैदों सिगांना बारा गिदिर नङामोन गुवाहाटियाव मास मोनसे गाहाम थादोंबाबो मोजां न'खराव दंमोन एबारनाथ' डेन्जार बुस्थु हटेल होननाय बुस्थुआ डेन्जार बेखौ बयबो मिथिखागौ बेखौनो आं बुङो जाहाथे जानला मोनला बुंनो होनबानो बुंनाङा जोंनि बर'फ्रा बेयावनो एना एनि जालाङो जोंनि बर'आ एक्सुवेलि खौसे जानो रोङा दासो एसे खौसे जाहांदोंमोन आरो खौसेन जानांगौ बयबो सहाय होलायनांगौ गावबा गावनि हारिनि थाखाय होमबाना मोजां मोनलायो जेरावखि जाया आंखौथ' बुहुद बर' मानसि सहाय हरदों बेंगलरानो जा माबायानो जा केरेलायानो जा दिल्लीनियानो जा आरो गवानियानो जा बुहुद मानसि थारमाने आंनो फन हरदों आंखौ सोंहरदों नुबानो बिसोरो हमगोन बेबायदि होनदों आरो हमनांगौबो दिनै न'खर सिफायनानै थांनाय बुस्थुखौ लांनाय बुस्थुखौ बे मानसिखौ दिनै जोंनिल' नङा मालायनिखौबो बेयो मालाबा खालामगोन जोंनिखौ फानखांनानै आरो बे सेस्था होबावगोन मालायनिखौ फाननो थगायनानै गोसथोफ्लानानै बेखौ जोङो जोंनि बर' हारियावनो बेबायदि जायोब्ला मा जानो ओंखायनो जों बेबायदि मावग्रा मानसिखौ जोङो हायोबा हमथारनांगौ हमनानै साजा होथारनांगौ गोजोन्थों